सोंनानै मावथिफ्रा मा मा मावखो। आयै ओइ बुरजाखौलाय ए सासे हनै मारै मारै सुख'खो नै। आयौ, सासे बिसना ओरै बोद्रोबोबाय हा। मा होनदों? बेजों मोजां ना बार नाङो बेयो। बेजों बार नाङो ए, बेजों खायसे आरोखि, बैजों बार नाङोनो लोगोफोर, बेजों उन्दुला जों। नैजोंसो उन्दुदों। माबा सुख'खो नै, मैला सेस गावसोरनो बोरै लेथ्रा खालामो नायजाया। बे बिसिनाव निबो लाबोदो। खौ। बे बिसिनाव ओरै लाबो, बिसिनाव उल्था खालामनानै दोनदो। गाबोन सोलायगोन गाबोन। दानो सोलायनो हायो। गोजोन बेलासिनि बयखौबो खुलुमहरनाय थाहैबाय। दायो आङो दखानाव थांनो नागिरदों आरोखि। मानो होननानै बुङोब्ला फिसाला देरसिना सेन्देलानो जना होदों, ओमफ्राय दिनै क्लासावबो थांनो मोनाखै, ओमफ्राय दा बेखौनो लायनो नागिरदों आरोखि। फैसाबो गैयामोन आखाइयावहाय, खामानिखौनो मावनो मोनाखैमोन नालाय सासे लोगोनावसो लाथ'नानै फैबाय आङो। साननैसोनि फरायसा खामानियाबो जागोन गामियावनो, गामियाव मावलाबायसै, उफाय गैखाया। नोंथांमोनहा मिथिखागौ दा मा खालामबावनो। बिदिनो खस्थ' मस्थ'बाबो फिसाला सानैखौ जाहोखानांगोन, नों जाहाबाबो उफाय गैखाया, बेनो आरोखि।